보방 ini program Chaudhry Bunari Sagai Yakin Sagai yang hadir saja. आं 25 परिबार लागै बो आनो रोजा कुसं खाया माने बो खामजागै आनो नायथबजागै ताखौ अकरा हनै बो आनो रोजा लारि हनै आनो थिखैहा आं तो करक मानजे लामजा लेखा सुनिया प्रसमि आं लेबो होनजा ममा दरा नों सरं जबो दरा नों सरं जानै बो आनो आबिघाला आं तो ताहा खातियारा आरो आं दोन जखननि नौरान बाखाले बाय ताहा खातिले बां लासियन हनै आं आइ गसिहा लाई आंलाय डक्टर आनो हाबा लां सामने सक्सेसफुली खेलने बाखाय आंनि सामने ताङो आंनि सामने तांबा बा बिचार टिचार हलाय हलाय प्राचे गा हामजिया समस्त आंनि सागो लानान दायित्व आबिहा हलाय जते किसु आंनि साव आं तो बंनो मासिनलाय दिनै बिचार अंफाबो आं मानायलाय दिनै तगलाय बुदुलाय कोवाल काजिबो आं माखानाय बिचार सब किसु हलाय आं बनो हलाय आं तो बनो चेष्टा मखायनाय आई तो मैं कोल काजों विभिन्न रोखोमनि बागै आं मन जत किसु आं नायथायनाय बंनो आं कथै कम विभिन्न रोखोम समझो किसु आं बनो आंनि सा दायित्व याफायगा बो आं सो चेष्टा खाय बंनो आं जो याफायगा आं तो चेष्टा खाय नाथाय बंनो तब प्रशासन फायबा आं दङ दायित्व इ बिनि बागै ता बंतो सेराबा आं तो सो करबो सामि आं आंनि करबो इसुक आंनि लगे सरसर तंतिनि बा सरसर फाया आंनि उदङ ताबो नारान दङ पमां दङ चौधरी दङ आलाय विभिन्न बाजाराव दङ आरो काताल खालायै जे नोंनि उखुमा बासनागाव रुवाजा दाबे मुतु सियाब्रा आलाय पियादा असाय जन लागाय आं ताबो सामने ताहा 7 जन लागाय त्रिपुरा दफानि हय तिनि मदनमणि पारा जे आगेनि रुवाजा तमानि सि रुवाजा बो असल हय बुरा हय बो तिनि थानि हिमानि कष्ट हय बो तिनि रुवाजा पद आं टंगिया हनै बो स्वीकार खायो एरपरे जों पद्ममणि पारानि जारा अक्रा साक्रा तंनाय बर जतन आसुलाय सिद्धांत खायो मदनमणि पारागा आरो कताल केहा रुवाजा सवानि हनै बाव सिद्धांत खायलेहा तिनिनो 7 तारिख 2 मार्च 2025 साल तिनिनो मदनमणि पारानि रुवाजा कताल मुंसले दैसिंचन्द्र त्रिपुरानो तिनिनि सिनि ए मदनमणि पारानि
रुवाजा सङै जों जतनो इराफाइ मोनजाग्राक चिनि त्रिपुरा दफानि नारायण पमां रुवाजा काउन्सिलनि एवं त्रिपुरा सुबलाय बुथुनि अङै जों तिनि आं निजोनो फायजा डेपुटी नारायण साउथ जुनि एवं चिनि आरो फायजा विभिन्न मयालनि पमां जेरकम सुभाष त्रिपुरा तमाहना देवदर मयाल एवं उत्तर मनुबंकुल सिरनी तंग रामहरि त्रिपुरा दक्षिण मनुबंकुल सिरनी तंग तिनि लक्षीधन त्रिपुरा ताइमां तंग धर्मेन्द्र इनका चिनि दफानि आर चौधरी देवव्रत त्रिपुरा बर जते जों जत मानजागै पान्डानो जों साक्सेस खालामनो बागै जत सुबा सुरलाय फायलाय हा जों ताबो पान्डाल चेनाय दङ पान्डा चेमानि साथे साथे जों जतनो दफानि जों आरो भबिष्यत যারা অন্যান্য পাড়া तंनाय गामि तंनाय जे जायगा चिनि रुवाजा त्रिपुरा दफानि रुवाजा करै बनो जों सुवानि बागै बरना हायदो खायनाय एवं जों ताबो 2020 साल हইতে चिनि नारायण पमां रुवाजा काउन्सिल जे पदबि मानमानि परे जों ताबो जतनो थांसाखै जों सरकार बाबे चिनि स्वीकृति मानजाक जों स्वीकृतिनो खैयागै जों आरो कुसु कारनि बाय चेष्टा माख्लायलेनाय एकदम सम्भव आनि दाराते बानि रुवाजानि पमाराते जों जथेष्ट सम्भव चिनि दफानो जों सिसारिनि बागै बासानि बाय जतनि थानि आं रिक्वेस्ट खागो प्रति सारा त्रिपुरा राज्यनि चिनि त्रिपुरा दफानो गाहाम खालायै अमाहायके सामुं तानानि बागै आं हायदो खायो तिनि खरब तिनि नों दसा देवती नारायण त्रिपुरा समाजनि बै रुवाजा आसुरखा के रुवाजा फाइनान्साला तामा सामं खालामनाय बा तामा सामं खालामनाया त्रिपुरा समाज रुवाजा सामने फायनाय बिनि जेनेरेशन बो चिनि समाजनि जेटा रायजा तंनाय चिनि कास्टमारि ल जे तंमानि अबनो फलाखै जोंबा जगाजगखाय सामुमा तांनाय चिनि जे कास्टमारि ल चिनि सरकारि रायजा होक बा चिनि सोसाइटिनि जेटा नियम कारण लागै बनो फलो खालाय सामु मातांनाय अबनो तिनि इरस माइतां राहा समायना तांगाय बो तिनि ग्रहण खालाया ओ समाय बिसिया पॉलिटिक्स बो पॉलिटिक्स बा नॉन पॉलिटिकल बो चिनि नॉन पॉलिटिकल सोसाइटी चिनि अमा जों सिसादि बासाति कुनो जों पॉलिटिक्स बाय कुनो जुक्तक्रै जों त्रिपुरा समाजनि जों जेदा जे क्लाय तंजाक 1122 साल ताबक 1332 बगाद बांला ओ बसरत जे गेब बइन तंमानि ओ गेब बंगानिनो जों ताबो ट्रक ट्रक गामख्लाय सोसाइटि सानो बागै जों ए सिनि समाजनो जों दफाना तिसानो बागै जों सिसारनो बागै जों जता जगा ओ सामन टाइम माथो जों जागा जागा नु जे ताबक त्रिपुरा समाजनि जे बासादा सामाय टाइम बासादा काबांमा जागा रो जे रुवाजा तंनाय रो पॉलिटिक्स रो नय स्टेरो आसमन समाजरानि ताव मेसेज नाय যারা যে চিনি रुवाजा बा पुमां बा ताइमां बा चौधरी जे जगह पॉलिटिक्स बा जदि एम्बुल तंहंख्लाय बा रिलीजियस तंहंख्लाय बनो चिनि त्रिपुरा दफानि जे कास्टमारिनि रायदा हইতে बनो तिनि रुवाजा থেকে বা पुमां থেকে বা नारायण থেকে বা নিনি चौधरी থেকে বা दाबिन থেকে बरनो तिनि चिनि कास्टमारि लनो अनुযায়ী बनो जों खारिज खालाय मारनाय माने जे कास्टमारि ल हमनानै अब मेन पाब माने बारा बिसा चिनि कास्टमारि ल हालाय चिनि बिचार विभाग एवं चिनि समाजनो नायथाय पारानि गाम हामियानो तैथाय अबनि बाय चिनि कास्टमारि लगा सिरा परिपूर्ण सुजाक दङ